गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो नोंथाङा आंनि रादाबखौ जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायनो आं मोनसे फैनो नाजायो। नाजानाय थायोब्ला सानसे जाफुङो बेखौ बयबो मिथिगौ, नाथाय नाजानायनि गुबै जागायनाय फुङाव सिखारनाय गासैनिबो थाखाय गोरलै नङा। थेवबो जों सिखारनांगोन। मैया रंगियानि हरदत्त बिरुद्ध भवनाव आसामनि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा रंगिया समस्तिनि बेन्दोङाव फ्रि एपिएससि आरो इउपिएससि कचिं सेन्टारखौ बेखेवना होबाय। ओंखायनो बेबायदि फ्रि कचिंनि सुबिदाखौ आजावनानै गाव गावनि जिउखौ दानायजों लोगोसे गावनि हारिनि हादोरनि मोजां खामानि मावनो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि गेजेरजों उथिबोनाय लाइमोनफोरखौ आं गुरै खावलायहरनाय थाबाय। मैया सदनाव बिरोधी हान्जानि अनास्था प्रस्ताबखौ लानानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि बाथ्रा आवरायबाय थानायखौ खोनासङा लाबासिनो हेंथा हान्जाया सदनखौ एंगारो। हेंथा हान्जानि नगावनि एमपि प्रद्युत बरदলৈया मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि थांनाय मे मासनिफ्राय जागायनानै गासै बुहुमनि सुबुङा मणिपुरनि बाथ्राखौ निन्दा होदों, नाथाय बे हादोरनि गाहाय मन्त्रिया सानसेबो बे जाथायनि सायाव फंसेबो बाथ्रा बुङैनि थाखाय बिथांमोना सदन एंगारो। बिथाङा बुङोदि मैया मदि बिथाङा सदनाव 5 बाजियाव जागायनानै 1 घन्टा 40 मिनिट बाथ्रा बुंनायनि गेजेरावबो हादोरनि गाहाय हिसाबै मणिपुरनि म हांखोखौबो मख'नो बिथाङा सम गैया। नाथाय मख'थावनादि बिरोधी हान्जाया सदनखौ एंगारनानै जेब्ला सदना खालि जायो अब्ला नरेन्द्र मदि बिथाङा मणिपुरनि सायाव खायसे बाथ्रा बुंदों होनना खोनादों, नाथाय बे बाथ्राखौ जोङो मिथिया होनना एमपि बिथां बरदলৈया बुङो। बुधबार खालारखालिनि मोनाबिलि समाव बर'नि सावथुनाव गावनि मुंखौ बयनिबो सुबुंफोरनि खुगा खुगा लाबोनो हानाय प्रानजित नार्जारि उर्फे थाख्लाय बिथाङा गोबां सान सासे उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामनायनि दायाव खारखोमाना दङमोन, नाथाय जोबथायाव बिथाङा हमजाबाय। बिथांखौ क'क्राझार थानाया हमदों केस नाम्बार 501/22 नि हेंथायै। आथिखालाव बिथाङा साननैनि थाखाय क'क्राझार पुलिस थानानि जिम्मायाव दङ। बिथांनि मोदोमाव आइपिसि 363/370(a) आरो 376(3) धाराफोरा नांजाबनानै थाबाय। बेराफारसेथिं मैया नगाव हाइकर्टआ सा 5 फरायसुलिखौ खथानि सिङाव लिंना लांना गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव जीवन सिंह मुंनि सासे गाहाय फोरोंगिरिखौ 2 बोसोर जेलनि साजा आरो लोगोसे 15,000 रांनि जुरिमाना फोसावो। मख'थावनादि गाहाय फोरोंगिरि बिथाङा 2015 मायथाइनि 2 अक्ट'बर खालारखालि बे दायाव नगाव पुलिस थानायाव 2740/15 नम्बराव केस होजादोंमोन आरो बे लेखायै मैया नगाव हाइकर्टआ 354/354(a) धारा बायदि बिथांखौ 2 बोसोर जेल आरो 15,000 रांनि जुरिमाना फोसावो। थारै रायजो राजा नोंथांमोन, खायसे सुबुंफोरनि थाखाय जों समाजाव जाबायदि नोजोर होबोगासिनो दङ बेनिख्रुइ आरोबाव बांद्राय नोजोर होनांगोननि गोनांथि जाबोबाय होनना आं सानो। मानोना मैया आसामनि बिश्वनाथ चारियालीनि पानिभरा मुंनि मोनसे गामिनिफ्राय उत्तर प्रदेशनि दीपक पानवारा मुंनि सासे सुबुङा इन्स्टाग्रामजों सिनायथि जाफ्लानानै गोदै गोदै बाथ्रा खोथाजों लोगोसे मोजां खामानिनि लब दिन्थिनानै उत्तर प्रदेशजों लाना थांदोंमोन, नाथाय खाफाल मोजां बङाइगावनि प्लेटफर्माव जिआरएसफोरजों हमजायो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिननायनि मिजिंजों आंनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो फिन जासिहरफिननानै आंनि गोदानथार एसपि बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब, शेयार आरो लाइक खालामनो गुरै खावलायनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।